ओइ दाउला, एसेबां साहस दं नोंना हो? खुद आंनि मबाइलजोंहाय, आङो आंनि मबाइलजोंहाय भिडिअ बानायनानै हगारनायखौ नों जल्दि माबोरै थाबनो डिलिट खालामनो होलायनाय। बा बा बा, एसेबां साहस दं नोंनाव? नोंनि मा थांदों? नोंहासो बे खाल्थिङाव नांजाहैदोंना? एफाग्राब दम, मानो गिनांगौ जेनेबा आं नोंखौ? दे बुंलाय, नोंनि मायबा जाखादों ना थार लादों ना मा खालामदों आं नोंनि? बुंसाय, ओरैबायदि बा जल्दि थाबैनो डिलिट खालाम। नोंनि गरनैया नोंहा सौग्रावहैदों मा? नोंहा नोंनिखौ डिलिट खालामनानै ला, हिनजावनि बानायनानै ला। लासिं सिं लाजियाबो नैबे नोमबैखौ एदावना लानो फैदों। गिगोन सानदों? नोंनि मा बिमा जाना लाखादोंलै आङो? बिदि डिलिट खालामनो हरलायलायनाय, वारनिं हरलायदों आंखौ। बा, ओरैबायदि साहस गोरा। नै गरनैया डिलिट खालामगोन आं, नोंनिखौसो डिलिट खालामहैगोन आं, मिथिबाय? फोर दिनैनि भिडिअआ मोनसे खिनिल' जागोन आरोखि ना। आङो मोनसेल' भिडिअ आपल'ड होनानै लाबोदों आरोखि। नैबे भिडिअखौ बांसिन मानसियानो नुखादों, नङा होमबा? मानो होनोबाथाय आङो नैबे भिडिअखौ फिन खनसेबाव लाना फैफिनलायबाय। आरो जायफोर नुवाखै, नैबे दिनैनि आंनि इउटुब चेनेलजोंहाय नुबाय आरोखि ना। बेनि थाखायनो आङो लाना फैफिनबाय। आरो जायफोर गोदानै नायदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर, बाय।